गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। सोरबा जानो गैयिनि हिन्जावाल' खारा, थाखा फैसा गोनां गोदोनायाव सना गानफबजोबनो मोननाय बैफोरबायदिनि हिन्जावाबो खारो। दिनैनि बे भिडिअ'आव हिन्जाव खारनायनि सोमोन्दै सावरायगोन। आं मोनसे भिडिअ' नुदों, सासे हौवाया हिन्जाव खारजानानै गावनि हिन्जावखौ लेंहरफिननाय। बेनिफ्राय फंबायमोना मैयाथ' इउटुबाव लाइभ फैदोंमोन, बोरायबाय हिन्जाव लादो, बेनि अनगा जेबो गैला, आं खोन्थानो थांगासिनो दङ। जाय खालि आं हिन्जाव लागोन आं खोन्थानो थांगासिनो दङ। बेनिफ्राय आंनि बाइकखौ सोंबाय थायो, आदा बाइकखौ फानदो फानदो, आं बायगोन आं बायगोन। आंनि बाइकखौ नायग्रोनानै ला, दिनैसिम आंनि बाइकआ माबायदि जानानै दङ, 3 बोसोरावबो आं दा बाइकखौ देखायग्रोनि, बेनि उनाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। आं बाइकखौ बेसेबां साफा लाखियो नाय, टायारफोरखौ नाय, ब्लेक दाबो निउ। डिलाराव जेरै गोदाना दाबो आंनि बाइकआ बेफोरबायदिनो नायनो 3 बोसोर जाबाय, नायनानै ला फंबायमोन। फानगोन आं फाननाया, नायनो नाय बेफोरखौ 3 बोसोर जाबाय थेवब्लाबो नाय बेनि गोसोम ब्लेक शाइनिंखौ नाय, दाबो माबायदि नायनि। 3 बोसोरावबो आं बाइकखौ माबायदि लाखियो नाय, जेबोआनो जायाखै बे बाइकआ। गासैखौबो मोजाङै नायजोबनो हागोन नों, नाय इन्जिनफोरखौबो नायनो, गासैबो मोजाङै दंजोबो नाय। दा जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां हाबा जाखांनायनि उनाव खारनायखौ जों नुनो मोनो। आं बेखौनो बुंदो, सोरबा गोरिबनि हिन्जावाल' खारा, थाखा फैसा गोनां गोदोनायाव सना दामि दामि दखना गाननो मोननाय हिन्जावाबो मालाबा खारनो गोनां जायो। मानि थाखाय खारो? दाखालि बावै मोनसे ओरैबायदि गिदिर काहानि जादों, सोरबा सोरबायाथ' बुंलादे आं, मायबा मायबि बानायनो आखाइखौनो थिखांलायलांदो, मिथिबाय? आं जेबो बानायला होनलायलांदो। ओरैबायदि मोनसे काहानि जादों, बे काहानिया ससियेल मिडियायाव फैनो गोनां मोनब्ला बिटिसि बिटिआरआ गावस्रालांजोबगौमोन, मिथिबाय? धुलावब्रे लांजोबगौमोन। ओरैबायदि बेफोरबायदिनो हौवा हिन्जाव खारनायनि काहानि जादोंमोन मोनसे बिराद गिदिर। दा जोङो गोबां गोरिब न'खरफोराव बांसिन जों हिन्जाव खारनायखौ नुनो मोनो। बेनिफ्राय दिनैनि दिनावथ' हिन्जावफोरा गासैबो समायना गोजाखा, सिख्लाफोरा, नंना नङा? बिसोरबो देलायनो लुबैयो, बिसोरनोबो थाखा फैसा नांगौ जायो, नांना नाङा फंबायमोन? ना हिन्जावखौ समायना नुदो, मोजांथारलै हिन्जावआ लाना फैबाय, लाना फैनानै नों मोजां न'बो होनो हाला, मोजां दोननोबो हाला, मोजांबो जाहोनोबो हाला, बाथरुम गंसेबो मोजां गैया, पायखाना गंसेबो मोजां गैया, नंना नङा? जोङो गोबां हिन्जावफोरखौ उन्दैयाव हाबा जाबाय, सोरबाया मा खारबाय। दिनै जों खारखांनायनि उनाव मा जायो? गासैबो हौवाफोरासो, बेनिफ्राय गथ'फोरासो आयै फैफिनदो आरो हौवाफोरासो बुङो आंनि हिन्जावआ खारबाय, आंनि हिन्जावआ गुबुनजों रायलायोमोन। जों दिनै हौवाफोरनिफ्रायसो निउसखौ मोनो। दा जोङो निउसखौ मा खालामनांगौ मिथिबायना? जों हौवाफोरनियाव सोंनांला, जायनि हिन्जावफोरा खारदो, दा बैफोरबायदि हिन्जावखौ हमनानै मोनोब्ला दा निउसखौ मा खालामनांगो? हिन्जावफोरनियावसो सोंनांसिगोन, नंना नङा? हिन्जावफोरनियाव सोङोब्लासो जोङो बुजिनानै मोनगोन मानि प्रब्लेम। हौवानि प्रब्लेम, ना थाखा फैसानि प्रब्लेम, ना न' बांनि प्रब्लेम, ना बेरायनो लुबैयो, हौवाया जुमाय सेरेब लोंनानै फैयो, जेबो होनो हाया, हिन्जावनि फारसे जेबो साननाय गैया, हिन्जावनि गांनाय उखैनाय, थाखा फैसानि माबायाव गिदिंबाय थानोसै हौवाया, हिन्जावनो मा नांगौ मा नाङा बेनि बागै जेबो साननाय गैला। बेनि थाखायसो हिन्जावा खारदों ना मानि थाखाय हिन्जावा खारदों? दा जोङो हिन्जावनियावसो सोंनांसिगोन, जों हौवानियाव सोंबा जेबो जानाय नंला। आंनि हिन्जावा आंनिफ्राय फैसा लाना खारबाय, मानो खारदो? दिनै हौवाफोरा बुंगोन सोरजोंबा रायलायबाय थायोमोन खारबाय, गुबुन गोसथोना खारबाय।
दिनै मानो गोसो थोदो गुबुनखौ दा जोङो हिनजावफोरनियाव सोंब्लासो जोङो माखासे रियेल जाथायखौ सैथोखौ जों हमनानै मोनगोन। जोंनियाव मोनसे बिराद गिदिर केस जानानै थांदो जोंनि बरमा एरियायाव बेफोरबायदिनो बुंला आङो बुंनो मोना हामा बिराद गिदिर केस जानानै थांदो बेफोरबायदिनो हौवाया बाहेरायाव थायो हिनजावा बेफोरखौ ससियेल मिडियायाव बुंजाया बहुत काहानि थायो बेनिखायनो दा जोङो हिनजावफोरनाव सोङोब्लासो जोङो गासैबो जाथायखौ मोनथिसिगोन प्रब्लेमा मामोन मानि थाखाय खारदो ना हौवाया जुमाय सेरेब लोंना फैनानै जेबो थाइसेबो थाखा होआ मोजां गाननाय जोमनाय होनो हाया मोजां फुथुनो हायाखै मोजां दोननो हायाखै दिनै हाबा जानायनि उनाव गोसोआ सोलायबाय जुगा सोलायबाय दिनै मबाइलाव नुजोबो दुनियाखौ बेरायनाय मानाय मोजां मोजां न' दुनियाखौ नुयो सोरबा हिनजावफोराबो बेरायनो लुबैनाय थानो हागौ उन्दैयाव हाबा जाबाय बेयावलाय मा थाबाय थानो आंलाय खारनोसै नामा खारबानो साबसिन जासिगोन नामा थैथोसै बेफोरबायदिबो साननो हागौ अब्ला जों बैफोरबायदि हिनजावनियाव जोङो दा सोंनो मोनब्लासो जोङो जाथायखौ मोजाङै बुजिनो हागोन काहानिया बबेयाव प्रब्लेम जानानै दङ नंना नङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा आंखौबो हिसाब गैया भाई बोरायराय नुथारबाय बोरायनाया बोरायखागोन फंबाय बिनानावमोन मानसिया बोरायालासिनो थाया नाथाय मानसिया लाइफआव सान्ति थानो हानायासो नोङो सान्तियानो गैयाब्ला लाइफआव मा जागोन थाखा फैसा थानाबो जेबो सान्ति गैयाब्ला हा हिनजाव लानानै थाखा फैसाबो दङ सब दंजोबो बेवहायबो जेबो सान्ति गैयाब्ला जों मानसिया सान्ति थानो रोंनांगोन ना रोंना हिनजाव गैयाब्लाबो सान्ति थानो रोंनांगोन हिनजाव थाब्लाबो सान्ति थानो रोंनांगोन दिनै जोङो सान्ति होननाय बुस्थुआ गैयाब्ला बे जिबनाव मा दङ आंनि साननाया बेसो फंबायमोन आंनो सान्ति नांगौ जायोब्ला आङो ओरैबायदि रावबो गैयि जायगायाव हा बायगोन आङो 3-4 बिगा बायनानै आङो बेवहाय ओरैबायदि खामानि मावगोन आं मोसौ जार्सि फिसिगोन आं नांगौ बै हाग्रानि दाउ फैनायफोरनो आदार होगोन आं फुख्रि बानायगोन आं ना फिसिगोन बोरमा फिसिगोन आं बैफोरबायदि जायगायाव आं सान्ति थागोन थेवब्लाबो आंनो मा असान्तिखौ लाइफआव नाङा बे जिबन मोनसेयाव असान्तिखौ नाङा सोरखौबा हाबा खालामना लागोन महरखौ नुनानै समायनाखौ नुनानै सानसेबो सान्ति होआब्ला नोंखौ नोंनि जिबनखौ सानसेबो सान्ति होआब्ला हा थाखा फैसा थानानै मा जानो नोंखौ सान्ति होआब्ला हा ओरैबायदि बुजिनाय मोनब्लासो मोनबाय ओरैबायदि थायो सानफ्रोमबो नोङो दलद थानो रोङि हिनजाव मोनबा मा जागोन जिबनाव बेफोरबायदिबो लाइफआ नंगौना नङा नंगौ गोबाङानो मावनानै जाग्राबो थायो हाबा जाबाय गथ' गथाय खांगोन संसार जागोन बरिया हौवाजों थागोन बिब्दिबो थायो नाथाय फंबायमोन नों महरखौ नायगोन समायनाखौ नायगोन नोङो समायनाखौथ' मोनबायानो नाथाय बेनि सिङावबा मा दङ बेखौथ' जों बुंनो हाला हाबा जाखांनायनि उनाव गथ' सासे सानै खांनायनि उनाव बे आरो आलादा जालाङोब्ला नुगोना नुवा दिनै नोंसोरनो नाय ससियेल मिडियाफोराव माबायदि नुयो जेसेबां सोखो मोखो देखायग्रा दङ ससियेल मिडियायाव बेफोरखौ नाय बांसिनखौ नायनानै सिनायो बांसिननि एक्टिं महरफोरावनो सिनायो दिनै 24 घन्टायाव ससियेल मिडियायाव सोरबा 5 मिनिट 6 मिनिटनिल'सो भिडिअ होदो बेयावलाय मा मोनथिनो बेयाव मानसिनि गियानखौ मोनथिया 24 घन्टायावसो मोनसे भिडिअ होदो बेवहाय मिथिगोन मानसिनि गियानखौ बेवहाय मिथिना मोननाय नङा फंबायमोन आं दिनै हौवा हिनजाव सानसेयाव मोनसे भिडिअ होदो जोबोर अनलायनाय 24 घन्टायावसो होदो मोनसे बिसोरनि संसारखौ जों जेबो मिथिया सिङाव मा नंना नङा गासैखौबो जों ओरैनो मोजां नुयो फंबाय बिनानावमोन नाथाय जेरावबो प्रब्लेम थायो बेनिखायनो फंबायमोन थाखा फैसा खामायनानै ला गावखौ माबाग्रोनानै ला थोंगोर गसंनो हानाय खालामनानै ला बेनि उनाव जेराव समायना हिनजाव मोनो जेराव मा मोनो बोखांना लाना फैबानो जाबाय फंबायमोन दिनैनि भिडिअखौ बेवहायनो फोजोबनोसै जय हिन्द